31 ना मा फास होनो जानोसै लाबोखाबाय बेलाइजों सामब्राम गुफुर जाहैगोन ओमफ्राय साना मा होनदों इयो गैला मोजांसो नङा आंनि खुगायाल' बाया बांसिन गुवार बाला हेलौ गाइस दिनै जोंहा नै दाउला खासि लादों औ नै माबा पार्टि जानो 31 टमेट' दाउला खासि आंना मावोलै भिडिअ हेल' लोगोफोर खुलुमबाय आरोना बयखौबो नोंथांमोनखौ गोदान बोसोरनि गोसो गोथारैहाय बरायबाय आरोना माने गोदान बोसोरनि जोंहा पार्टि जानो नागिरदों आरोना लोगोफोरनि ज'नो आरोना साबाल'नो आरोना बारा गैया साबाजोंनो जागोन आरोना जा फिसा पार्टि जासिगोन आरो 31 ना मा होनो लास्ट डिसेम्बर ओमफ्राय खरस इरि लांफैदोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय दा खरस लाखांबाय ओमफ्राय दा न' जाहैसिगोन आरो ओमफ्राय नै नायदो लोगोफोर हानानै रेडि लाखाजोबखाबाय दा मोनाबाय आरोना लोगोफोर बानलु एरि देनानै लाखाबाय ओमफ्राय नैबे दुन्दिया ओमफ्राय पियास ओमफ्राय नै बेखौ बाथोन बानायगोन आरोना ओमफ्राय नै थाव सेरबायानो लोगोफोर ओमफ्राय दायो बेदरखौ हरनोसै आरोना लोगोफोर सामब्राम सेरखाबायानो लोगोफ्रा माबायदि मोनदों गोदान बोसोर फैनानै माथो बेनोबेसो लोगोफोर गोदान बोसोर जेरै फुराना बोसोरावहाय बिदिनोमोन दा गोदान बोसोर फैबाबो बिदिनो एखेयानो सेमानो थायो लोगोफोर खामानि गैया गोदान बोसोर फैबाबो खुसियानो गैया माथो लोगोफोर ओमफ्राय नायलांदो आरोना लोगोफोर आंनि भिडिअखौहाय मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामनानै हो आरो जायफोर गोदानै फैदों अननानै साबस्क्राइब खालामनानै होलां लोगोफोर आरो बेल आइकनखौबो थुनानै हो जाहाथे आंनि गोदान भिडिअफोरखौ नोंथांमोनहा नुनो मोनो आरोना बिदिब्ला भिडिअखौ नायलांदो आरोना ओमफ्राय दायो बेदर हरनोसै आरोना लोगोफोर नै खोस्लि लानो बावदोंमोन आरोना ओमफ्राय नै दासो लाबोदों अराबो एसे बुरजा सुनाय जाबाय नालाय ओमफ्राय पियासा एसे खामबाय आरो बारा खामाखै होमबाबो एबार हरसिगोन बेदरखौ नोंथांमोनहा नायलांदो आरोना जों माबायदि पार्टि जायो आं बारा इसां भिडिअ लायाखै आरोना मोसानाय मानाय इन्जय खालामबाय आरोना फुरानो ओमफ्राय आं बारा भिडिअ लायाखै ससे जाखिनि देखायनो हायो आङो बेखौनो देखायनोसै आरोना नोंथांमोननो बिदिबा नायलांदो आरोना आखाइजों खनजाया आं मा खोस्लिया हायनायखौबो जाला मा होनदों हो गैया जोंना नों खनबाय था दे गान ओमफ्राय जोङो मोसाबाय थागोन नों खननायजोंनो मोसानोसै जोङो दा जागोन दा सना दादेरनाय ना मानाय नों आंनि सोलाया सना दादेरनाय itu mana? Ini dia betul. Tunggu ya nak. Tunggu deh hang mana mana lah. Jangan balik hang kedua dah. Hang. Bisa apa nongol ngapi ba? Isi stroke. Hah? Nunga,
Ini moजां माबाबो हालसै मोन मोनथाम थाबा इयावनो आराम होनो हायो लोगोफोर जोंहा न'आवनो जाबाय आरोना 31खौ मालायफ्रा मा होनो हाजोआव हाजो गुदियाव अबावबा मा होनो दैमायाव बा माबायाव अबा मालाय गोजान गोजान गारि गाखोलायनानै पिकनिक जाहैयो जोंहा न'आवनो जाबाय आरोना लोगोफोर जोंहा गारि गुराबो गैजाया नालाय बेखौनो नायसाबला बायदो आरोना लोगोफोर दायो संबायानो गारि गुराबो गैजाला थाखा फैसाबो अहल बहल गैलिया ओंखायनो जोंहा न'आवनो जाबाय आरोना जोंहा न'आवनो फुरा इन्जय खालामबाय आरोना बोरमाजों दाउलाजों आलु दाउला खासि खालाय होबा साइज नुयो मोजां नुदों आरो मेथाइखौनो मोजां खोब्बाय नै जोंना 31 पासनि हांगासिनो ओरैजाय हांदों ओरैजाय मा एवदों सानदों दाउला खासि दाउला खासिसो आं बोरमासो नुदों बोरमा सानदों नोङो नों मोजां नायना दाउला खासिना गोनांलाय जानो लुगैलायखासिनो भिडिअ बानायदों आरो मोनब्रैबाय दं गुन्द्रि जाबाय गेब्लेखायो बयलार गेब्लेखायो जादों मालाय नै दानाबा बयलारा गेब्लेखायो जालायलांबाय लोगोफोर ओमफ्राय गाज्रि दा मोनसे आरोना इन्जय खालामनायखौहाय लादिया आङो मोसादोंमोन आरोना थिगसे मोसाखादों आं लोगोफोर खुनु दिन मोसाफेरा आरोना दोखो मोसाबाय ओमफ्राय दोखो मेंनानै दा इदि हमनानै दं आरोना जोङो ओंखामबो जाखांबाय आरोना लोगोफोर गाज्रि मेंखाबायमोन आरोना ओंखामबो जाखांबाय ओमफ्राय दा जोङो माबाखौ नेदों आरोना जोङो मा होनो 12ता माला जागोन बेखौ नेदों आरोना एकदमबारे बरायनो आरोना भिडिअखौहाय आङो थाब आपल'ड खालामनाय जायासै आरोना नोंथांमोनहा नायदो आरोना होमबाबो मालायफ्रा 31आव मा होनो 31 लायनो 1 थारिखआवनो मालाय हगारजोबदों आंहा गैया आरोना हगारनो रोंदिया आं इदिट खालामनो बानानै 1 जानुवारि जाथारसिगोन Happy New Year 2025 finally 2025 Finally फैबाय दायो 12ता राइट लोगोफोर 12ता राइट एकदमबारे जानुवारि 1 तारिख जाबाय 1 तारिखआव हाबबाय अनजिमाया हौवा हिन्जावनि हेपि निउ इयार होनो लिरबाय हरनाय स्टेटास हेपि निमार हेपि निउ इयार गैया नै दायो बमाबो गैया जेबो गैया मालायफ्रासो थुनथान गावलागासिनो जा अरसो जाहैदों फाइनालि जों बम बानायगासिनो बमा बानायदों बालांनिया फट'काबो जाला हेपि निमार Happy New Year setelah ini ya. Happy New Year. lang kono besi labon Jadi ini ya itu halau neki.